Jotono sanja kaham tini ang kaisa life ma payment janke mia যেটা ঘটনা লাইমানি যে ইনসিডেন্ট তুই বেলাইখানে বড় রঙিবো খাবো উদ্রু মুদ্রু এবা খেনে প্রশ্ন गोबां मा प्रश्न खालायो गोबां मा जवाब लायो अदे फोरम दंमाना तुई किसा रिसे रिसे सानन मुसुमाय आं दिनै लाइभ फायखा अबके बाहाय मे आपरो जे चिनि मैडम पातल कोना बो चिनि खरकसा चिन तिप्रासा दफानि खरकसा बुखुक बो बाय बुबाग्रानि एबा खेने तुइदो जे घटना आंलायबानि आबानो तुइ किसि सां रिसे रिसे साइने अरनियो जों नखा जे बुबाग्रा बाय पातल कोना बनि बिसिङो जे आ इन्सिडेन्ट माने आ घटनाया मेन कखां आंखेनो चिनि तिप्रासा रंनो चिनि बुखु पातल कोना आगि बो बेलायखेनो बर' रंनो फियरना मुसुबो सालसाबनि बखा बाहायदोंमानि बनि आइडियोलॉजी रंनो जोंबो जतो सापर्ट खालायखा इनके बनि लोगो जे फलोवार्स दंनायरो बर' बाहायनो बेलायखेनो यकनानि मुसुखा चिनि हावो बेलायखेनो दं केसेर जा केसेर गोबां मा पलिटिकेलनि ससियेलनि गोबां मा बिदिनो जों साप्रेसन डिप्रेसन दंमाने आबो जत तिप्रा सारंनि थानियो जत आबो कुताल कोकिया आमनि बागै बने लगे हुंनाय दो एनआरसी बेलायखेना नांगो बे बांलादेश गो बे गवर्नर होया थानाखै जों ताबो बचि खलबा सालायले बुटलायलिया वोट बयकट खनायखा बायके पदरे परखे बो गोबां मा इमां फुलु खासिनि तिप्रा सारंनो आप्रुओ रांगि गरै एनआरसी फाइलिं खालायनाय होननाय सुप्रिम कोर्टआव पदे परखे सामानि बाय बर' गोबां मानो राबार स्क्रेप खालै एबा बैनारो कामला थाङै पदे परखे रां रलायमानि कक मेन कके मेयाफोरनि इन्सिडेन्ट केनो रां बो बाय रां लेनदेन लायमानि ककसि आरनियो बो जे सिल सावै जिन बो बाग्रानो साखा बो सावो जे बो बाग्रा हांखेनो थकायनाय बो बुबाग्रा खेनो जों चिनि दफानो बेलायखेनो तमानाय थकाय दंगो बरनो खिबिवै सालसाबो थाङै पायनाय आप्रा अतिप्रासा दफाता मंनाय पदेफोरखे बकायसा कक सामानि आबो बेलायखेनो मोजांनि हायमा दंजो तमानि गांखेनो तिनि जरा जों नबो बुबाग्रा सिंगल पैसा फानो बनायाखो बरं बनि जे दंमानि न बनि पकेटनि रवै आनाचे कानाचे जत्तो जाखाने निदि बर' रं थाङो जों बबा जाय माने नगु रां सिमिया बो थाङै नायो बो जत्तो बरंने दुख खस्थ न बो शेर खाय दं माने जों नगु जों मकल बुस काङो जेटा गोथां जेटा दंमानि आबानो तो जों आबो तमानाय आबानो तो दिनाय खायमे याबले त्रिपुरा हाव जत्तोनि थानिनो मकल दं ज्ञाननि मकल काया दं मकल कमनि काया दं ज्ञाननि मकल बाय मकल कमनि बे जेटा नुगमानि हो अबनो नुजाबो जे बुबाग्रा बो बेलायखेनो सलिड लीडर बो यूनिक लीडर अंगिया खाङो खेनो बो हाय राज बंशनि कायसा राजा बो सावते बनो प्रदुत किशोर होने बो मुखोय बनो होनो गुबुन दफानि बर' साय मोजां जों राजा जों और हाव राजा 1 बछरिया 2 बछरिया 500 बछरसे जों गोबां चिनि और हाव राजा राजत्व खाय गोबां जुद्ध रगो जिनि फायमानि बो इवन इंडिया नि इंडिपेंडेंट प्रपर्यंत बो तमाना इंडिपेंडेंट बो कायसा राजा ने राजत्व मन त्रिपुरा हादं तमानि जों बाहायके जों लाइफमा गोथां जों नुगो इनके राजा रंनि बसानि बिसिङो ताबो बं हांखेनो लास्ट राजा बो जेतु ताबो सिक्लाखो बो लास्ट राजा जों चिनि बखाबो बो बर' नन्थानि गणतंत्र माध्यमे जों कांचन प्रभा देवी जेबो मार्च थायो आपनि सिमिताबो सुजरा जों गणतंत्र माध्यमे जों वोटिंग सिस्टेमाव जों खायले दं ठीकनो हायफेनो बो बैनि हाव थाङै बो राजा होनै इवन जों प्राइम मिनिस्टार एबा चिनि अमित शाह जोंनि बसकाव थाङाखै बर महाराजा होनै बनो मानि मानि नुगो तिनि सिगांफोर थाङै बो लन्डनाव थाङो बो खरकसा पार्टीनि रिप्रेजेन्ट खाय थाङा तिप्रासानि खरकसा बुबाग्रानि जोबो रिप्रेजेन्ट खायो आरो जों बुजियो जे जतने इवन ब्रिटिश पार्लियामेन्ट पर्यन्त बो बुसुख्राय बो ऑनर मा इवन पिन साइलेंट खाय कायसा कायसा कबो नबो या फाखरो जाबै सपोर्ट मानै थायो बेलायखेनो जों कपाल खातिनि बनो मानै बो जेरनियो राजा माने राजानि बैमानै थांनानै जों चिनि बखानि बो खरकसा राजा चिनि खासुकसा राजा जों चिनि हानि लाइफ मा खलेनानै थांथानि हांखे
raja rongni itihas kirikhanke nang patal konna nang je tiprasa nini bahai no lai bama kare nang asai ma bonin chehara tiprasa khibra bonin chehara tiprasa kin ma thine obon koboi abon bangi buba grana je om hai klai nang sakna nge keng mani abo tiprasa ni ngi belai khan kolom to hne jeng makha tau jeng no leader hisabe mane no boron khlayo nini talen no chung honor khayo hai pana nang tini ya phango se phai mani tema nang tabok tamo ngi tong kha nang saksa wa so ngi nai ni सबका सब का विकास न सबका सब का विकास बाहाय के जब तंग खाबा न बो बाहाय के चलो पालताय बर जागा खाबा आं बाहाय न थांनि फायखाबले आर न थांनि फायखाबले आं कायसा चिकित्सा सा उदाहरण दवान बीजेपी वो जनजाति मोर्चा रने कोनो बरने बेलो करै थांनायनि एडिसि इलेक्शन नि सकांगो आप्रो जेप्रो जों डिमान्ड खलायका जों एकक बाबे जों लराय खायनाय आप्रो न बीजेपी नि पोजीशन काहा दंमोनि आप्रो जों एकादार जों लराय खायनाय जों पाबो पायखामों आप्रो बर पजिट बरके चिना आरो गोबां मदिनि चिनि तिब्रासानि काहामंनाय आया दिगे हेखन बर किचाफा नम्बर जों साउन खायना लेरिया आमदेगे जों बीजेपी खायने एडिशनल सीट कमन अबाय खलायका बर ओंखा आरो बिसिङो बते एते कायसा जों जे पक्स सामानि किचाफा नांया इभेन डेपुटी सीएम नि नांया मुंसा कबनाया चिनि बिसिङ एजुकेटेड तंले चिनि डॉक्टर अतुल सर तंबाय चिनि बाबुराम पदोसर तंबाय बुको मुंसा कक्स सिना जायाब्ले आबार सिस्टेम बरने मोर्चा नि बिसिङ आंनो सावानो महिला मोर्चा हि काया तो सातटा मोर्चा बे पिलार बे बीजेपी हिंगो महिला मोर्चा हि जाता तंमानि आं बा आरो जागन जीएस तंग फेमिली डिस्ट्रिक्ट नि आरो जागा जों तमान नुखा ताबो तमानै जेटा सिस्टेम तंमानि प्रतिटा डिस्ट्रिक्ट नि कायसा सिंगल डिस्ट्रिक्ट को आत्ता प्रशासनिक डिस्ट्रिक्ट तंमानि आरो जागा वन त सिंगल कायसा बसे ब्लॉक नि प्रेसिडेंट उनानि चिनि बुरि रक जुगो करे चिनि बुरि रके आरो महिला मोर्चा नि कायसा प्रेसिडेंट उनान चुकिया देबा ताबो नि जराव जों नायनाय खानखे आं ताबो गवर्नर फिलि नायनाय दि चिनि बुकुंबारानि कायसा फन माने तमानै डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट करे आर स्टेट नि जे जागाव स्टेट नि जीएस तंमानि कथानि बिसिङो नट अ सिंगल पर्सन बर चिनि कुंबाराना रया जेटा इम्पोर्टेंट पोस्ट ओंखा के और जागाव नों जे ताबो थांगै चलो पालताय जों चलो पालताय 2018 चलो पालताय खैपेखा तब नों बने पाइजाबो नों थांग तंले प्रोजेक्ट खाइ हजानाय नों सेंट्रल नि प्रोजेक्ट खाइ हजा होनले अहंकार नि साइ दङ अमो डॉक्टर अतुल प्रोजेक्ट खाइ हजानो तिनि बुकुंबारानो सीएम सारनो नांनाय बकक थाइसे सामाबाय तिनि जरा कखलायजा बखे चुकिया दे बजुक गया दे आपना ननो तिनि सानानि मोसौ ननो मीडिया नि बिसिति आं ननो सानानि मोसौ प्लीज नों खरसा सिकिता बोरै सबानि बखांनो बासाय थांनाय नुदे खरांते साइ दंखा नों बनवा सबिनायदि नों अमाहायके बुबाग्रानो जे अमाहाय दिनाय खायमानि नों साकसानो मखानो साकसा मखां स्किल मानिसि बैबानो नया फातानि मनि दंखायसि ननो सिकारि सानादारि दंखायसि नों तो पदर परवरनियो नायदि गमन नि जे अहंकार मानि अहंकार नि राबन बोले खयनो पटनो हजागो अहंकार जों शास्त्रआव बुङो अहंकार कोनो दिन ईश्वर बाहायनो माफ खालाया अहंकार नों ईश्वरबो जाजागे नों जे अरनियो जों नि लाइफ मतलब लाइफ नि के अबना बैनारो सोंनाय माने बबाहाय आं पॉलिटिक्स एबा केनो अमाहाय बस गावो के फाइ दफानि हनै हिं माने आंबो सले बालु याखन बागै नि लाइफ हिस्ट्री न के सोंनाय माने जेब्ला नों पॉलिटिक्स तो नों बदे पर सलायखा आरो बिसिङो टीएसए पिपल से कां खायग्राखा आप्रबाने प्रेसिडेंट माने निबाङै चिनि उपेन्द्र प्रेसिडेंट दंफ्रो न आप्रबो वालाय अंखर फाइको टीएसए ने प्र बाहायनो हरना चिनि आसो बरंगना चलारो अबुर हायरो बरबाय के नों तमाहनाय खा फेरलायै चलारो बाय नों तमाहनाय बेलायखनो अमखे कुंचोबे बरबाय तक बितर कखलाय फाइको अबो तो जतन छाय तंले नंबर बुचिना नांले ओंखे कायसा लैपटॉप न तुइ बाहायनो नों कक बांलाय खाबो आबो बबैना न गिफ्ट रे रजामानि कक बांलाय मानो तुयै विशेष खाय कक बांलाय मानो तुयै गोबां मा जागावनि लाइब मानो बै गोबां मा आसाय तमनि नि आइडियोलॉजी रो न बै सपोर्ट खाय दं तमनि नि अमति रो ताबो बै याक सुरि दं तमनि आबो खायसे चिन बुरि रंनि कैरेक्टर चिन दफाने एकटा कलम खाय तंगु आईपीएस देबो थांखा
আর সিট বৈখা সিট কাইসা মানুষ দুইটা সিট বাঁচাই ফাইও খাপো INPT ও থামোখা প্রেসিডেন্ট সাও খাপো বিকে সাংকল বাই তে যাবদি দা জগদি বাই ওয়ালাই খাপো বলে প্রায় হানকেন TPA ফিম ফাইলেখা আপন চিনা আং সিখা নিনে তোমা খাইখা आं बेलायखौ नोंनो सापर्ट खायो इभेन आं नोंनो तुइ गोबां जागा अहंकार नै कब मा साखा यस बखरसा सिन दफानि बाङै खरांति साखा जों बेलायखौ नोंनो हाजागो बेलायखौ नोंनो सापर्ट खायमानि बर' नोंनो बुरि हाजागो इनिने पदे कोन साजाबे हाक फायाबले निने आइडियोलॉजी दफानो तुइ निने वान सुमानि बोलो तुइ सि बर' नोंनो अहंकार मानि तिनि नों मोसानोबले किरियो सिंहनि बुखुक बेले याग्रो बुबाग्रानि सिबारा नों माताबो बर्तमान फातानि हानि फाइदोंलाय सियां दंलाय नोंनो हाजागि मानाय दे आरो नों हमाय तबे नोंसा संखा नोंनो बुबाग्रा गोबाङै काखाखे मोजां न ना उ फातान हानि बांलादेश नों गोबाङै काखाखे मोजां न नों सायबानो बुबाग्रा करिखौ नाय बखार थांनाय होनो निन अ दफानि जों जाबरा बर' जागा सौयदों नों बरखौ सिना नांले नों एजुकेटेड बर' रसो लांखरे दङ के अनएजुकेटेड बर' बिग्राङै दंलाय र गोबां राजनीति जों कांग्रेस नि CPM नि पदे पर खायजामानि जों नगि दंखा जतन लगेर लायखा चला पाल्टा है लगेर गभर्नमेंट फेलनाय बिचिन बर'नो आफाबो नों नगि दं बोले किन्तु ताबो नों जे सावो बांलादेश गबेक होनै ता बरबाय थाङै सबका साथ सबका विकास डेभलपमेंट निजिनि आसक थाइसे करै नों थालायखायनानै नायथु दंमाहाय नों लुगैया देबा दिल्ली नाम रेप केस खायजाबो गैंग रेप खायजाबो थुथायबो थाबजाबो चिन बर' राव पदे बरख्लाय चिन तमानाय चिन बर' गुबुन दफा बाय ड्राग्सानानै फोरोंजाखा पदे बरख्लाय जाखा चिन बर'नो साकनाय चलारनो साकनाय माने बाङै चिन बोरैरावनो रेप खायजाबो गोबां आंनि जे बाहाय ब्ले कमिशनार दङ गोबां एभिडेन्स आंबो अमा जमारो ब्ले किन्तु ताबो जराते अमा तमानाय गोबां चलार बिश्वजित देबर्मा बोथोराव थाबजाख दंब्ले बर' जागा अमा खाबा बर' जागाबो जों बिसार मा खाबादो साइनाय किन्तु अबनो सितुतै दें तखा नाके इमान हाइकेन ओं तखा अब बेलाके वाना मा सिनसाबले प्लीज नङा सबिनाय नेदि राजनीति खायमानि बाय ताबोनि से 1980 नि जरावो बोसो जरा तेके चिन बर' रबो बाहायनि दं ताबोनि आपडेट जरावो नों जत नै याबै न मोबाइल दं निने न नाहारै तिब्रा सादो फारो जत न बेलायखौनो खाखांजागो बाहायखा ब खासे बुसेयाव माहायनै दंखा नों सेस खालायबनि माइलिस नन तुइ बिखे सिकातों दंखा निने लीडरशिप माइलिस निने पॉलिटिकल माइलिस के बर सेस खालाय दंखा मनो किसाव आंसुकी प्लीज नों निने बर रंनि गाना फायदि निने अनार मानाय तिनि सिनि बुबाग्रा बाहायनो जेफ्रा दफा न सिनिया खाय ब कांग्रेस र खायखा प्रेसिडेंट र खायखा बुको ब आबर खाकला नर जाबो ब निजे साइड दङ तबो दसरा म जेफ्रा कगलायो आब्रनि गतनारो तुइ बन बखा समाय थाङै जे चिनि तिब्रासानि गाना बासा फायखा आब्रो लन्डन थाङै कक्सानानि बनि कायसा तमाने साहस बुमाखा ते अनार बुमाखा ननो बो अमायखिन अनार दमानि आं बखा आंनि जे पर्सनल बाहायनो ननो बेलायखिन तमाने आसाव दे बनाय बेलाय अनार खाय दं तमाने प्लीज नों नायनायदि नों वासं नायनायदि उफिलि वासं दि दफानि हामारि दफानि तमानाय ननो बखापुर माने आबोसनि आशीर्वाद दंना साइसं मुसुमाय बायखे नोंखौनो दिन कुसु कामाया बेलाय कुसु कावै थांहानखे बेलाय अहंकार नखे कलाय खांखे बेक्रेक एकदम टुकरा सावानो प्लीज नों वासंदि बुबाग्रा न अमायखा हमारुनो नों अमख्लायदि तेवैसे फिरावैनादि अबो बेलायखनो साया चिनि बुखुक नों चिनि खासुकसा नों फायदि चिनि बिसिङाव नों फायदि निने खरां तैसा कतरखिना चिरिगि मानानो नों एकटा को साव बै हाजारटा नन प्रश्न खायो तानि अमहायनि जमेना फायदि चिनि बिसिङाव फायदि दफानो तुइ दो फायदि ते बुबाग्रा न नों जे खायमानि न बनो आपलोजाइज खेदि नंगो नाका साना के बेलायखनो साना हामबाय